मातरम वंदे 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 भारत आमानि मोसोंनानि जाति होतालखे जों दिनै थांनाय समाय समाय भारत हानि मोसाथिं भारत हानि मोसाथिं भारत आमानि मोसोंनानि जाति होतालखे जों दिनै थांनाय समाय समाय भारत हानि मोसाथिं भारत हानि मोसाथिं भारत हानि मोसाथिं बंकिम चंद्रनि वंदे मातरम मातरम गांधीजीनि थैजाचामोन नेताजीनि जय हिंद जय भारत हानि मोसाथिं भारत हानि मोसाथिं भारत हानि मोसाथिं मुतु माना जरा मैं तो मानो जरा कारगिल हाथ गो
Orang kenang ARC ni member BK Rangkol dari sini EMs MDCs dari officer dear sir ni Jawan media friends di jauh top hai manjak nai lukurona ni pai ya hamjang ma dari kulumaya parui ini Independence Day apa yok samani sal posatul bosor sini yok samani barat hak kotor ini o sal kaham jeng freedom manka jotun saimano British yang ni yok ui sini leaders so gobangma barat hak kotor ni jawab kaine MK Gandhi Bhagat Singh đây vừa có mà cho bác khai này, bọn này life nó sacrifice khai ơi, xin này bảo ha này bữa sau này bác ơi, yok sama này làm nó cho bác khai phiếu cái lăng khác, bọn này cái chân là hòn mớn, cái chân là hoàn trong mớn, bảo ha có tôn này, do tôn lục rong này, equality, bọn này saman tantra đây vừa azadi jene je Bharati সংবিধান ও সুইজাক jene fundamental rights tomane fundamental duties tomane rogno hakotoni joto lukuro equally sujog subida manthung eba daito palon khaithung obasi borok nai mani
दिनै जों बर'नि सेक्रिफाइस खालायै जबा खालायै दिनै हा न' यक सारै गलांमानि यागलबो जों बर'नो मैथ' खालायथाय तानिके बर' दिनै जों बायगोरै हायफोर बर'नि वानसमों बर'नि नाहरमों बर'नि जे हा कतर भारतनि बोसारावनो नायनि मुसुकमानि अमनो जों फल' खायनायनि नांनाय दिनै जों भारत हायाव माने 75 बছर नि यागुलो जे अधिकार दंमानि जतनो समान जोंया मुइ दंमानि न जों बर'नि आइडियोलॉजी न फल' खालायै जोंनि एडमिनिस्ट्रेटिव जे दंनाय बर' दायित्व पालन खायनि नांनाय अमजों दिनै यक सामानि साल' मैथ' खालायै फायनाय साल' बहायनो जोंनि स्पेशली स्टूडेंट यथ रनो जों ओ बर'नि वान सं मोनो इंस्पिरेशन रनानि नांनाय दै बर'नि जे वान सबै गलांमानि जोंनि भारत हा कतरनि जे लुगुरावनि दै बनबोसों जोंनि फायनाय जेनेरेशन दंनो जों फल'यै गलांनि नांनाय अमो जोंनि दायित्व नां प्रेजेंट वो जे एडमिनिस्ट्रेटिवली सोशली पलिटिकली जे हल खाय दंनाय दं बर'नि दायित्व दिनै जों बर'नो इंस्पिरेशन रया हांखांके बाहायके जोंनि हा कतर भारत यखा अमनो सावै खोना रया हांखांके दैबो जोंनि रेसपन्सिबिलिटी न जों सिगावै रमाया हांखांके जे भारत हा कतरनि जबा खायनाय रने जे वान सम दंमानि बमा हायके बर' जोंनि इंडिपेंडेंट बा आजाद देश न नायनायनि मुसु अबो फुल फिलिंग यागनाय जेबाबे ब्रिटिश बाय रूल खायजागै जोंनि हा कतरनि बोसाराव सुजुग सुबिदा माया डिप्राइवेशन खायजागु डिस्क्रिमिनेशन खायजागु अमा हाय ओइ दंमानि बर'नि वान सम मोनो जों फल' खायै बर'नि आइडिया न फल' खायै दाबो जों सामों दांमाया हायके ओ डिस्क्रिमिनेशन डिप्राइवेशन जे दंमानि खागजांमानि नैनि रजा यांगुइ दंमानि जोंनि अधिकारनि कगनो सामा यांगुइ दंमानि बा सारोजा यांगुइ दंमानि अमा जों जे ब्रिटिश रूल दंमानि हायनो नाय हाने बागै जों जतनो जे ताबो दंनाय रं फायनाय सालनि बागै जों जतनो इक्वेलि सुजुग सुबिदा ते रेसपन्सिबिलिटी न दायित्व पालन खालायबायनाय अमनो जों वान सं लायैनो दिनैनि ओ 75 बिसि आसाम इंडिपेंडेंट मामानि सालवा जों मैथ' खालायैनो बोसकां फायनाय सालनि बागै जों याफ्रि सेलायनानै नांनाय थामसा खालायै याफ्रि बाक्सा खालायै जोंनि हा न जोंनि राज्य न जे जोंनि दफा न जों बाहायके बोसकां आगं रलायबानाय अब जों जतनो वान सं लायनानै नांनाय भारत माता की जय जय हिंद तिप्रासा एवलंथो तिप्रा दफा एवलंथो जतनो हामबाय।